किधर जा रहे हो? मैं पार्सल लेने जा रही हूँ। पार्सल लेने जा रहे हो? नहीं जंगना पार्सल आमन दो भाई। मज्जन बैग में फिर दूँ। चिप्स मिलेगा। क्या चाहिए? मेरे को चिप्स चाहिए। बेरे फुंक्शन है चिप्स लाई। एक सेकंड। मेरे को कब चिप्स मिलेगा पापा? मिलेगा पापा रुक जा चलो। कब मिलेगा? कब मिलेगा? मिलेगा मिलेगा। कब मिलेगा ना? है ना आपका चिप्स? कौन सा चाहिए? कौन सा चाहिए? है इधर पड़े। गाव गावबागाव लाइफखौ बेटर खालामनो नाजा नङाखि मालायखौ इमप्रेस खालामनो। With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। Hello everyone, welcome back to channel. आसा खालाम दोनो नोंथांमोनहा मोजाङै दङ। नोंथांमोनहा मोजां दङ। आंनि मुङा मेहे आंनि मुङा आंथ मोजां दङ आंनि मुङा मेहे। बायरानिफ्राय इसे ब्रेकफास्ट हाँ पूरी कर रहे हो। नहीं बायरानिफ्राय इसे बिहरबाय ब्रेकफास्टखौ पुरी जानो लुगैदोंमोन दिनै ओमफ्राय दिनैथ' शनिबार जाहैबाय नायनोसै खामानि मावग्राया फैना फैया। एन्ड वान्स अगेन हैप्पी इंडिपेंडेंस डे। बोलो हैप्पी इंडिपेंडेंस डे। हैप्पी इंडिपेंडेंस डे। यस नानीना क्लास दं दसेनि उनाव। दिनै रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो स्टार्ट खालामसै नोंथांमोनहा नायलांदो दे। नानीना क्लासा स्टार्ट जाबाय किन्तु दिनै गासिबो रिभिजनल' आरोखि। Only revision today? जोंखौसो फोरोंगासिनो मा फोरोंनांगौ। आरो दिनै खामानि मावग्राखौ गेटनिफ्राय थिनहरलायबाय मा होननांगौ लेंहरफिनदों नायनोसै फैना फैया। ओरैनोथ' बिल्डिंनि मानसिफोरखौबो बुंना दोनखाबाय दिनै खामानि मावग्रा फैसिगोन होननानै दिनैनिफ्राय जोंना क्लास जागासिनो थांफिनदोनि। सान्थि खामानि मावग्रा फैबाय। नानिया बर जागासिनो क्लासाव दिनै बांद्राय गोलाव जाबाय। बर'रा थोड़ी देर ना Before 1947, who was ruling us? The British was ruling us. Okay, there was a British government, and who ruled on us. So on 1947. नानिया हम थरला। जनगणमन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जनि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे गाहे तब जय गाथा जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे जय हिंद जय हिंद भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम। जब पहले फाइनली आज वीडियो नहीं था पापा मोननै गोदान म्यूजिक भिडिअस फैदों बर' म्यूजिक भिडिअ बेखौ नायनोसै दिनै। बैयाव थांनो मालिकनि फिसाजोखौ नायनो। मालिकनि फिसाजो? मालिकनि फिसाजोखौ औ फैसो नंगौ सयथिबो आयौ बिमाखौ मोनथों। क्या है पीछे? कचरा है। कचरा है। दिखाओ मेरे को। कचरा है। दिखाओ। कचरा मत येलो। Show me. Other hand. Other hand. गावनि चकलेटखौ लाना खालांथारबाय ओमफ्राय दिनै हाबाब खामानि मावग्रा फैनानै सान्थिलै न' थ' सुजोब्बाय साफा जाजोब्बाय हाबाब सान्थि सान्थि सान्थि। I have just one. Okay. गाइखेर दाखा गैयालाय जोंना गाइखेर दाखा लायनानै फैनि एसे ओमफ्राय जोंना दिनै नो कुकिं डे ब्रेकफास्टखौबो बिहरबाय ओंखामखौबो बिहरबाय चलो
स्कूटी तो पेट्रोल गया बाइक जों थांनाय नायनि दानि बाइकआ स्टार्ट जाना जाया नायनि Next second. Finally जाबायलै थ' थांदिनि जिनिसफोर लाखांबाय एसे नारिखल लोंनानै थांदिनि नारिखल लोंनो लुबैदों हैं मेहर आप भी पियोगे नहीं क्यों तो जाना दिनै जोंहा ओंखाम संला खालि चाटल' बानायनांगौ ओमफ्राय नानिनि दावदै दैसे बयल खालामनांगौ दिनै एकदम फ्रिखा आराम थानोसै एसे रेस्ट लानांगौलै एखनबा एखनबा बेबायदिनो बोरमा जानो लुगैदोंमोन बोरमा बिहरबाय ओंखाम ओंख्रि गासिबो एसे बुरजायानो देलाय जागोन दिनै रायजोफोर गाज्रि दामोनसै हाउ इज इट मेहेर नाइस नाइस आहा दिनै मुजियासैलै बोरमा बेदरा एकदम बकवास Hello everyone, welcome back to channel आशा खाला माथांग कबूतर खाना देखो आपको मालूम है हम क्या करते हैं बाय बाय गुड बाय एवरीवन It's not your fault and you don't deserve all the bad and the hurt. What? दिनै बिराद उन्दुखाबाय नानिजों आंजों सप्तानि मेंनायखौ फुरा बेलासियाव उन्दुनानै रेस्ट लाखाबाय एकदम मोजांनि What? We'll have milk, Mama. Milk and apple. Okay? And Papa will have tea now. Show me what is it? Papers. Do you like it? Yes. I like chocolate one. You like chocolate? Do you like pineapple? No. एकदम फुटारि जाबाय फुटारि जोंना नानिया बर' गान नायगासिनो नोंथांमोनानो देखायनो माबायदि नायगासिनो सिरिनो थांनानै ओरैनो देखायगोन आं र' इधर देखो मिन्थिबाय आसोला गावखौ भिडिअ खालामदों होननानै 7 8 9 10 High five. Very good. One more time. One more time. 1 2 मोनानि एसे ओंखाम ओंख्रि संसै दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन होनबालाय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye थांनायनि सिगां गाबोन बुरिखौ लायनांगौ एयारपर्टआव I know you've done your part. It's not fair. You did your time. How much longer will you suffer in this life? But don't give up. Just hold on tight. It'll be alright.